मेदागिं माने गिर'पारा रिभिनिउ माबा बनगपम सुपानि आंनि मुङा मिस्टार लक्ष्मी मुसाहारि दा नोंथांमोननि एरियायाव बा मेदाखादाव मैया ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे जाथायनि खोथा जों मिथिनानै मोनदों आरो माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनदों नोंथांमोननि एरियायाव मोनसे फुख्रियाव UPPL राजनिति हान्जाया दोलोआ माने गामि गामि गिदिं गिदिं मोनसे फर्म होनानै फर्मखौ फिलआप खालामना लाना फैनानै मोनसे अफिसाव जमा दोननानै बिसोरो माने मोनसे फुख्रियाव गारना हैदों होननानै खोनानो मोनदों आरो माखासे फर्मखौ फुख्रियाव गोलैना थानाय जों नुनो मोननाय जादों बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो आङो बेनि सायाव माने दिनै खोनानो मोनदों माने UPPL दोलोनि जोंनि गामिनिनो सासे मैखोम बिबानगिरि दं बिथाङा माने जिबायदि मिडियायाव माने बिथाङा जिबायदि बिबुंथि होदों बिनि सायाव आंहा एसे बुंनो गोनां दङ गामि हिसाबै जिबायदि गामि हिसाबै आं बुंनो थाङोब्ला जोंनि माने गामिनिफ्राय जि बिथाङा बुंदों BPF दोलोनिफ्राय माखासे कागजखौ लाना थांनानै जेनेबा लांनानै बहाबा गारिदों होननानै सिखाव खावनानै लांना गारिदों होनना बुंदों बिनि सायाव आंहा एसे गामिनि जानानै आं बुंनो गोनां दङ माने जोंनि गामिनिफ्राय माने बेबायदि रावबो जोङो थाङाखै बेनिफ्राय माने जों बिनिफ्राय लाना थांनानै जोंबा फुख्रियाव गारैना दोननानै जोंहा जेबो रावबो जोंनि गामिनिफ्राय बेबायदि थांग्रा मानसिबो गैया बिथाङा बे बुंनाय बेलायाव आं बिराद दुखु मोनदों गामिनि जानानै जोंनि गामिनिया रावबो बेबायदि खामानि मावफेरा आरो बेबायदि खामानि मावफेरनायनिफ्राय जों गामिनि सेंग्राफोराबो गोबां नोजोर होखायो बेनिखायनो जों गामिया बेबायदि सिखाव खावनाय बा धमखि होनाय बेफोर बेलानिफ्राय बिराद गोजानाव थायो बिथांनि मुङा मामोन जि बे खोथाखौ बुंदोंमोन जेनेबा आं दिनै मिथिनाय मबाइलाव गुबुननि मबाइलाव नायनानै आं मिथिदों बिथांनि मुङा सतीश रामसियारि बिथाङाथ' बुंदों गोदो BPF हान्जाया धमखि होनानै रायजोफोरखौ माबा मोनसे धमखि होनानै भट बियोमोन नोंथांमोननियाव बिदि भट बिदोंमोन नामा गोदो जों गामिनि जानानै आङो बुङो आंबो एसे एला माने पार्टिजों माने आंखौ लांफायोमोन आंबो थांफानाय बेलायावबो थेवबो आं बेबायदि धमखि होनाय बा माबा होनानै भट बिनायनि जोंनि बे सुपायाव बा जोंनि गिर'पारा एरियानि बनगपम गामि बा औवाबारि गामिनिफ्राय जों बेबायदि धमखि होफेराखै आरो माब्लाबाबो होफेरनाय जोंनिफ्राय नुनो मोनाखै बिथाङा दि माखासे खोथा बुंदों जे BPF हान्जाया गावनि गान्दु सिंनिफ्राय बा गावनि न'निफ्राय बे बुस्थुखौ खावना लांनानै फुख्रियाव गारैदों होननानै बुंदों बिथाङा मा बुंनो सानो आं बेनि बुंनायनि बेलायाव आं बुंगोन माने जोंनि गामिनि रावबो बेबायदि खामानियाव आखाइ होआ आरो होफेराखैबो जोंनियाव दिनैहालागै बेबायदि दावराव दावसि जाफेरनायबो जोंनियाव माबा जाफेराखै बेनि रेकर्डबो गैया बेनिखायनो बिथांनि बुंनाया एखेबारे गामिखौ माने गाज्रि बिथिङाव लांनायनि बेलासो बुंनाय जादों आरो आচ্ছা नोंथांनि मथे बे UPPL राजनिति हान्जाया बे फर्मफोरखौ लानानै नोंथांमोननि गामियाव हाबफैनानै फर्मखौ फिलआप खालामहोनानै फट' स्टाफ होनानै लांफैदों आচ্ছা मेम्बारशिपआव सोनो होना लांफैदोंमोन ना माबा मोनसे खोथा बुंनानै लांफैदोंमोन बेखौ आं ओरैनो खोनानाय बायदिब्ला माने आगोलाव माने खोनादोंमोन माने लन होगोन बेनिफ्राय आरो साखरिनि खोथा खोनादों आं आरो खिन्थु खायसे मानसिफोरा जों सोंब्ला जोंनो जेबो बुङा आरो बेनिखायनो बिसोरो स्रोदै माने हरफोराव गिदिंनानै बुथुमदोंबो जानो हागौ बेनिखायनो जोङो दिनैयो माने जों बिसोरनियाव मैया जोङो जिबायदि रिपर्ट मोन्दोंमोन बे कागजखौ फैनायाव बिथांमोनाबो बुंनो हायाखै माने जों मानि कारनै फट'खौ लांदों बे बिथांमोनाबो बुङाखै बुङैनि कारना मेन बेलायाव बिसोरो माने सुराङै बिसोरनि गोसोयै माने गाज्रि माने गामियाव बार होनो कारनै बेबायदि बेलाखौ खालायदों बिथांमोना बुंनो हागौ बुंदोंबो जानो हागौ माने बिसोरो खायसे गावसोरनि लाबालाबनि कारनै बिसोरो माने साख्रिफोर होनो हागौ होननाबो बुंदोंबो जानो हागौ आरो आंनि हिसाबै खोनानाय बायदि जों माखासे खोथा खोनाबावदों बिथांमोना रेशन कार्डनि थाखाय बे बुस्थुखौ लानाय जादों होननानै बुंदों खिन्थु फर्माथ' बे मेम्बारशिपसो लिरनानै दं मेम्बारशिपआव सोगोन होननायसो लिरनाय दं माने किसु गामिनि मानसिफोर बेखौ बुजियाखैबो जानो हागौ आচ্ছা बे बिथाङा मेदानि बे सतीश रामसियारि बिथाङा माखासे खोथा बुंनानै होदों
दा BPP हान्जाखौ सिखाव महरै बिथाङा बुंबाय थादों बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानबावो? आं बे सिखाव बेला बुंनायाव बिनि गाज्रि माबा आसा बाहायनाय जादों बियो माने जिहेतु माने दिनैहालागै जोंनि BPP दोलोनि मानसिफोरा जेबो बेबायदि माने आखु दिन्थिफैयाखै फैदो माने जिबायदि फैदोबाबो जोङो रायज्लायफैदो सेंग्राफोरदो गासै रायज्लायदो बा महिला आइजोफोरदोबो रायज्लायदो माबायदि बिथिङाव गामि जौगाफोरनिया डेभेलप जानांगौ बेफोर खोथाखौसो बुंदो खिन्थु बेबायदि माने बिसोरो माने गाज्रि बिथिंजों लांनो कारनै बिसोरो जिबायदि दिनै प्रसार खालायदो बेयाव जों गामि आफादनि जानानै माने आं बिराद दुखु मोनदों बेबायदि जेन बियो भबिष्यतआव बाहाया आरो। दा नोंथांनि मथे बिथांमोननि फर्म राननाय बा फर्म कालेक्सन खालामनानै फिलआप खालामनाय बे माने नोंथांनि मथे बे माने रायजोफोरखौ थगायनायसो आरोना? थगायनाय जादों बे रायजोफोरखौ थगायनानै लाना थांनाय आरो थगायनाय जादों। किसु गामि गफानि रायजोफोराथ' बेखौ मिथिना मोनाखै बुजियाखै बुजि मोनाखै। आচ্ছা बे फर्म गारिनायनि बेलायाव नोंथांनि मथे सोर गारिथावथाव? आंनि बादिब्लाथ' जों दिनै बुंथावथाव माने जों गामि आफादनिफ्राय रावबो जेबो बेबायदि बिबान लागिरिबो गैयैखाया UPPL नि बिबानगिरिबो गैया माने बिथांमोनानो साथाम साब्रैसो दङ बिथांमोनानो लिग लायो बिथांमोना माने अबयसे माने बेबायदि थगायनायनि जाहोनाव जेबो होनो हायि बेखौ पर्दाखौ मिथिदोबो जानो हागौ बेनिखायनो बिसोरो माने रायजोखौ माबायदि थगायबावनो हानो भबिष्यतआव उनाव बेखौ बुजिनानै बिसोरो बिथांमोनानो गारदों जानो हागौ आरो गोसो सिङाव लाजिखांनाय मोनना गारदों। आচ্ছা नोंथांजों सावरायलायनानै गोजोननाय थाबाय।